खुलुमबाय दिनैनि बे शुक्रबार साननि गोजोन फुंबिलियाव नुजाथिफैनो हानाय दाब दाब बियाबनि आरो मिरु गौथुमनि आरो हरिसिंगा आन्चलिकनिफ्राय आरो गोबां हरिसिंगा आन्चलिकनि बियाबनि सिङाव थानाय गोबां दाब दाब गामिनिफ्राय फैनो हानाय मानिनां मानगोनां आंनिनो आदा बाजै बिब' बिनानाव फंबाय आदा आरो बाजैमोन दा दिनै बे दुखुनि समाव आंखौ मिथिसार बुंनो होनायलाय बिथां आफादगिरिया आं बुंनो आखायाव लाबाय जों बयबो दिनै मोनथियो बयबो दिनै दुखुखौ फिल खालामदों आरो बयनिख्रुइबो दिनै न'खरनि मानसिया बिखौ फिल खालामसिनदों एबा हमदांनो हादों दिनै आंनि आफाया रुंसारि जालांबाय दा बे रुंसारि जालांनायखौ जों दिनै गाबबाबो नायगिरब्लाबो मोनला नाथाय बिनि जि गियान गुन बिनि जि सोरजिथाय आरो बिनि जि जारिमिन आरो लोगोसेयैनो बिनि जि सानस्रि जाहाथे बियो अराय सम बे बुहुमाव गोसारो आरो लोगोसेयैनो दिनै आं बेखौनो मिथिहोनो नागिरदों दि गिबियावनो आं नोंथांमोनखौ साबायखर बावबाय फिनहै आरो मिथिहोनाया बेनो जादों दिनै आफानि श्राद्ध एबा बान्द्रा आसार खुंथाय जाहाथे बे खुंथायखौ नोंथांमोननि मददजोंनो जिबायदि हस्पिटालाव थानाय समावबो मोनफ्रोमबो स्टेप्सआव नोंथांमोना जोंजों गसंफादोंमोन बेबायदिनो दिनैबो जोंहा नोंसोरनि अनसायनायावनो दिनै गोबां गेदेमा बिथांमोनखौ लिंफुंनाय जादों आरो लोगोसेयैनो बिनि मुङाव गंसे मुसुखा बानायनानै खाम्फा महरै जोंनिनो नैबे थानसालिनि सेराव गायसननाय जादों जाहाथे बेफोर हाबाया जाहाथे आफा बोराइ बाथौनि अननायाव आरो लोगोसे नोंथांमोननि अननायाव जाहाथे मोजाङै जालाङो आरो लोगोसेयैनो दिनैनि बे आरज जनायाव जाहाथे आफानि मुङाव बयबो आरज गाबो जाहाथे बिनि जिउ आत्माया आलो गोजोनै सोरगो रायजोसिम दावबायलांनो हाथों आरो जायगा मोनहैथों आरो लोगोसेयैनो न'खरा दिनै नोंथांमोननो जेबो होनो हायाब्लाबो साहा दै गरदसे जगार खालामदों जाहाथे बे जगार खालामनायखौ नोंथांमोना गोसो गोथारै ग्रहण खालामलाङो आं बेसांखिनिखौनो बुंबाय आरो आंनि बुंनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला बेखौ फिन निमाहा बिनानै नोंथांमोननिसिम आंनि बे गुरै खावलायनाय जय आफा बोराइ साबायखर थाबाय न'खरनिफ्राय जा मिथिसार होनाय